हेल' लोगोफोर, जों बेरायनो थांगासिनो दङ साहा बागान, सोरगिदिं साहा बागान। जुम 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 साहा बागान, जुम जुम साहा, बेयावनो सुखु बेयावनो दुखु बेयावनो जुलि लाखा। अह' सल'खौबो मोजाङै रोंजोबला। लोगोफोर सिगाङाव नायहरदो जों मा जायगायाव फैदों। बैनो रोमै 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 नुहुरनानै जों सफैबाय मोनसे जायगायाव। बै जाबाय जोंनि खाथिनि मानास नेसनेल पार्क। लोगोफोर, मानास नेसनेल पार्क थ' मिथिखागौनो, जोंना मानास नेसनेल पार्कआव खाथि खालायावनो जिब जुनारफोरखौ माने खाथियाव नुयो आरो माब्लाबा भाग्य दंबा। दा जोंबो बेदिनखालि बिराद भाग्य दंमोन, खाथियावनो गान्दाया हाग्रा जाबाय दंमोन आरो बिराद गरममोन बै बिखालि। गरमजोंनो बेबो जों लामानि खाथियावनो ओजों नारेंगुरि थांग्रा लामाथिंजाय एसे खाथियावनो माने दैयाव दै खाथियाव हाग्रा जाबाय दंमोन, बियो गांसो जाबाय दंमोन। हाग्रा माने गांसो जाबाय दंमोन आरो नुवाखै लोगोफोर, गान्दाया ओइ दाउबो बाना दंलायोमोन। लोगोसे ओरैनो एसेबां रोजा मोदोमा हाख्लाबबाबो हानोनो हानाय नङा, इसेबां रोजा। दाउआबो बाना दंलायो, थाफ्लियाबो बा मारा मरलायनाय, थाफ्लिया मारा मरलायनाय। लोगोफोर, बिराद माने भाग्य गोनां आरो खाथियावनो नुबाय, खाथियावनो माने फैनानै जाफैबाय दंमोन, हाग्रा जाफैबाय दंमोन, गांसो जाफैदोंमोन। सोरगिदिं आरो सोमखोर समायना खायमा खायमा मोजां आरो नायनो मानास जोंनिनो। दा এই गान्दा मासेखौनो नायबाय थानोसै आरो लोगोफोर। दा बेबो दैयावनो नै गोजोमलायबाय, बेसे गरमथारमोन नालाय बोथोराबो, दैयावनो गोजोमना थाबाय थाबाय बेबो। बेखौनो गोबाव सम नायनोसै जोंबो माबायदि मा खालामो, दै सिङावनो हाबनानै हां लाया गारा गोबाव थालायो बेबो। नुवाखै लोगोफोर, नुदोंना? ओइनो गोलेर रखमसो नुहुरलायो। थसेल' गं गोनां नालाय गंआबो ओइनो नुजाहरलायदों, गं थसेल' गान्दायाबो। थ' माब्लाबा नुबा थांबा नोंसोरबो भाग्य खाफाल गोनांबा लोगोफोर खाथियावनो नुगोन। बै नारेंगुरि थांग्रा लामाथिंजाय बेयावनो हाखर खरसेयाव गोजोमनानै थाफैनाय नुयो आरो माब्लाबा। थ' जोंनि मानासाव बेनो मोजां आरो माने जिब जुनारखौ माब्लाबा लामा सा सेरावनो नुफैयो आरो। थ' बे गान्दायाबो बेनो दैयावनो गरममोन नालाय गोजोमना थाबाय थाबाय, जोंबो बेखौनो अहाजासे नायबाय थाबाय। लोगोफोर नायहरदो, नोंसोरबो माब्लाबा बेरायफैदो। जेबो हानि खालामाखै दै, खिन्थु मानसिफोरखौ खाथियाव नुबाबो दावराव दावसि जाबाबो माने गियाखैबो गावबो आरो सिगियाखैबो आरो थाङाखैबो आरो बे जायगानिफ्राय। नायहर गावबो, मानसिफोराबो नायबाय थादो, फट' रेकर्डिं खालामबाय थादो, भिडिअ रेकर्डिं खालामबाय थादो। जोंबो नायगासिनो बेखौनो, लोगो सासे दंमोन आंजों, बेबो नायगासिनो बेखौनो आरो रेकर्डिं खालाम खालाम। मानो होनब्ला एसेबां खाथियाव हाग्रानि जिब जुनारखौ नायनायाबो सहस नङाना, खायसेफोरा माने होसो जानोबो गिनांगौ। हाग्रानि जिब जुनार माब्ला रागो जोंनानै मा गाज्रि आखलथ' एख' मिथिया जिब जुनार नालाय, ओंखायनोथ' बिसोरनि बोलोजोंथ' रावबो जुजिनो हायाना। थ' ओंखायनो बेखौ आरो फेनसिंबो दंखायोमोन नालाय, फेनसिंनिफ्राय बेखौ गिनाय जोंबो एसेबो गिनाय मोनाखै। खाथिब्लाबो फेनसिंबो दं नालाय, आरो दैयावसो बेबो गावबो दलदनो दैयावसो गोजोमना थाबाय थादों आरो। गान्दायाबो दा गोजोमखांनानै थान्दा मोनफिनबाय खोमा, ओंखायनोथ' ओंखारलांबाय बेबो। नुवाखै बेसेबांबा मोदोम रोजा, बे गांसो जाफिनबाय बियो। बेखौनो नायनोनो अहायाखै, जोंबो गोबाव सम नायबाय थाबाय बेखौनो। जिब जुनारखौ इसेबां खाथियाव नुनायाबो भाग्य नांगोन ना, खाफाल नांगोन। गांसो जानायखौनो नायबाय थाबाय। जोंनि मानासनि थसेल' गं गोनां गान्दा बियो। थ' जोंबो दसे नायखांनानै जों नारेंगुरि दैमा खाथियाव फैबाय, जेराव दैमा सेराव गुसु गुसु बार बारनायजों लोगोसे थानो रोमै रोमै गोजानाव नाहरनाय, बै गोजानाव नायहरनानै माने निजेखौनो सानहाबनानै गोथौयै सानहाबनानै माने रोमै रोमै मोनलायो आरो माने गुसु खान्थ' दसे सम जिरायबाय जों लोगोजों आंजों। बेहाय जोंहा भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैया खोलो खोलो बेसेबांबा गोजों, लोगोसे माने सोमखोर समायना मिथिंगायारि आरो नायनानै बुहुत गोजोननाय मोनो। लोगोफोरा बेरायहैबा बुहुत मोजां नुगोन। दाबायसायाव बिदि जाना थायो आरो जोंनि मानास। बे नङाब्ला बै दै बाखि समावथ' दैया राननानै बेहाय पिकनिक स्पटसो जायो आरो दाबायसायाव आरो एसेबां दै पिकनिक जानायनि माबा गैया नालाय, दाथ' दै जाबाय। दा नाहरदो लोगोफोर, ओजोंहा जाबाय भुटान सोरगिदिं बेवहाय आउटपस्टबो दङ, फरेस्टारफोरनि आउटपस्ट। भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैमा, दैयाबो जोंबो दसे बेखौनो नायबाय थाबाय लोगोजों आंजों। खोलो खोलोबो बार बारबाय थादों गुसुनो, बेहाय जिरायनानै बहुद मोजां मोनदों आरो लोगोफोर। थ' दसे उनाव जोङो आरो बेखौ लोगो मोनफैबाय फैफिननायाव। गान्दाया माने बेसेबांबा गोबाव नायखादों आरो बेखौनो, थांफिननायावबो बेखौनो आरो रेकर्ड खालामनानै भिडिअखौ बेखौनो खाथिथाराव आरो बांसिन खाथिसिनाव फैबावदोंमोन आरो बियो। आरोबाव बेखौनो जोङो नायै नायै भिडिअ रेकर्डिं खालामबोबाय। थ' नोंसोरखौबो खोन्थाहरनो थाखाय आंबो बे भिडिअखौ लाखादोंमोन लोगोफोर, दा नायहरदो। खाथियावनो आरो बिगुरा बेसेबांबा रोजा नायहर खोलोब खोलोब। लोगोफोर जोङो रिटार्न फैफिनबाय सिदा नारेंगुरिनिफ्राय सिदा लामाजों, जेरावहाय जोंनि सोमखोर मोननैथिंबो आरो फारसेथिं आगसिथिंजाय जाबाय मानास हाग्रामा, लोगोसे आगदाथिं गामि ओनसोल दं आरो जोंनि बर' गामि ओनसोला बेहाय साहा बागान। बेखि सिरि सिरि बेसेबांबा समायना सोमखोर साहा बागान आरो लोगोफोर। बेखौ बेरायनो बेनि थाखाय मानासाव मोजां, माने मानासनि सेर सेरनो लामाखौ बुहुत साफा मोजां बानायना दोनदों आरो बेहाय। जोंबो बाइकजोंनो माने रेकर्ड खालामलांगासिनो दङ साहा बागानजों लोगोसे लामाखौबो थांलाय फैलाय बेसेबांबा समायना आरो लोगोफोर। द'नो बेसेबां बिफां सारि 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 बिफां सिं सिं, लोगोसे लामानि सोरगिदिं जेखैबो जिब जुनारथ' बे जायगायाव बेखिनियाव नुवासै जोङो, थेवबो जोंहा सोरगिदिं मिथिंगायारिखौ नुनानै बुहुत गोजोननाय मोन्दों आरो। लोगोसे नाहरबाय थादो लोगोफोर, लामाया सेर सेरनो जोंबो थांगासिनो लासै लासै लासै। बे लामाजों जोंहा रुपहि सौहैयो। रुपहिजों डाइरेक्टलि बेहाय रुपहियालागै लामाया मोजां गोजा। सोरबाफोर बेरायनो गोसोबा बिदि थांनो हागोन आरो बै लामाजों। लोगोसे बै न' गंसे नुनाया जाबाय फरेस्टार, फरेस्टारनि बियो फरेस्टार माने बेहाय गार्ड थायो, फरेस्ट गार्ड थायो। बेखौबोथ' नोंथांमोननो खोन्थिलांबाय लामा सेर सेरनो। बाइकजों जोङो रेकर्ड खालामनाया एसे उसुबिदा जादोंमोन, ओंखायनो आङो भइस डाबिं खालामना उनाव होफिनबाय बेखौ भइसखौ। लोगोसे सोमखोर मिथिंगा बेसेबांबा समायना रमायना, बेरायफैदो लोगोफोर। गुबुन जायगानि लोगोफोरा जाय नुवाखै मानासखौ, बिसोर फैनानै बिदि बेरायजागोन आरो माने हाग्रा भिथोराव हाबाबाबो साइडथिं माने बाउण्डारिनो ओरै मानासनि सोरगिदिंनो बेरायनो हानाय अबस्था दं आरो। डाइरेक्टलि बरपेटा र'डनिफ्राय फैयोबा, गबरधना जानानै फैयोब्ला, डाइरेक्ट मानास जायै फैयोब्ला बै लामाजोंनो नोंथांमोना जों फैनाय लामाजोंनो फैयै फैयै रुपहिजों ओंखारहैनाय लामा आरो बियो। थ' बेरायहैनो हागोन। दा सोरगिदिं नायहरदो, सोमखोर माइ गायनाय मिथिंगायारि। ओजोंहा जाबाय सिगाङाव भुटाननि हाजोआबो रोमै रोमै नुहुरो आरो लोगोफोर। दा नायहरबाय थादो, भुटानखौबो नुहुरगासिनो दं बै सिगांथिंहाय। लामायाबो नुहुरखादों लोगोफोरा, गाज्रि नङा। बेखायनो सोरबाफोर बेरायनो फैयोब्ला बे लामाजों बेरायफैजागोन।